बे समाव माने नोंनिफ्राय जोङो मोनसे खोथाखौ मिथिनो लुगैदों जे गोलाव सम एनडिएफबिनि जे आलादा रायजो मडरेल सोरजिनायनि जे माबावहाय नोंनि जे फिसाला लक्ष्मन बसुमतारी जायखौ लक्रा होननानै मिथिनाय जायो बे बावैसो सिगां जे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जे गबोबाय बे उदां जाबाय बे बिथिङाव नों मा बुङो? दा आङो बेखौथ' गबोनाय हिसाबै आं मोजाङै मोनबाय। गोबां दुखु खस्थ'जों दिनैसिम बेसेबा गोबावजों आजिलै 13 बोसोर बियो जेल जानांबाय। दिनै जोंनि बर' हारिनि माखासे लेदारफ्राबो जोंनो बेखौ नायनो थाखाय थाइसे फैसा गरसे हराखै आरो जोंहा गोबां न' बां आरो माखासे बायदिसिना बुख्रेब बुख्राबबो खालामबोजाबाय जोङो गोदो। दिनैसिम जोंखौ दासिमबो थाइसे फैसा गैया आरो जोंखौ एक्सन लायाखै आरो बेखौ नायनो थाखाय जोङो एसेबो गरसेबो दिनै जोङो बिसोरनि थाखाय हेफाजाब मोनाखै। बेनि थाखाय जोंहाबो एसे दुखु खस्थ' मोननाय थायो। दिनैसिम एसे गोबावसिम हारि माहारिनि थाखाय जेल जाबोबाय बर' फिसाफ्रा दिनै बिसोरो दासिमबो एक्सन लाया। दिनै गबोबाय गनानै जाहाथे बियो उदां जानो हायो आरो न'खर खुंलांनो हायो बेफोरनि थाखाय आं धन्यबाद खालामो। अननानै जोंनि बर' हारि माहारि आरो माखासे लेदारफ्राबो एसे एनै जोंनो सहाय होआखै बेफोरनि थाखाय आङो दुखु मोननाय थाबाय आरो आं मा बुंबावनो। दिनैनि बे समावहाय जे नोंनि जे गथ'आ जे सफैबाय बे समाव नोङो माबायदि फिल खालामदों? नों माबायदि सानदों? बे आंनि गोसोआव दुखु मोननाय थाबाय। बेसेबांबा गोबावजों दिनैसो आंनि फिसाखौ आं मोखां नुबाय आरो जोङो थांनो रोङा बेखिनि जायगायावहाय थाइसे थाइनैजों सौहैया। जोङो लेखा रोङा फरा रोङा जोङो गारि मथरबो हारसिङै हालायबो थांनो रोङा। दिनै बेनि थाखाय जोङो न'खराव सफैनाय हिसाबै जोङो मोजां मोनबाय। जाहाथे बिदिनो जेरखम आगोलाव मोजांमोन बेबायदि जाहाथे जोंनि फिसायाबो गासिबो मानसिफोरजों मिला मिसा जानो हायो बेखौनो जोङो आंनि गोसोआव साननाय थाबाय आरो। खोनानो मोनदों नोंसालाया आथिङाव एसे आंनि फिसाया आथिङाव एसे प्रब्लेम जानानै दङ। दा बेखौ मेडिकेलाव थांफिनदों। दा बे सफैयाखै। बेसेबां गोबाव जाखो बे आथिङाव आघात मोननाया? बियो गोबावखासै एसे गोबावखासै। बेखौ बे सिङावनो थायै थायै नायबाय थादों आरो फुरागासे। ओमफ्राय माबा अपारेसन खालामनांगौनो अपारेसन खालामनांगौ जाहैदों बेखौ। बे आथिङाव आघात मोननाया सोमावसारनाय समाव जादोंमोन ना? औ सोमावसारनाय समाव जादों बे। दा जाखिनि बेहाय ट्रिटमेन्ट लाबाय दङ बे ट्रिटमेन्ट लानायगा सरकारनिफ्राय लादोंना ना निजा? नङा सरकारनिफ्राय जों मोनाखै निजासो। दा नैबे समाव नोंथांनि फिसालाया जिहेथे गबोबाय दा सरकारखौ मा बुंनो सानो? जिहेथे गुवाहाटी हाइकर्टआ बिथांमोनखौ राय होबाय बा बिथांमोनखौ बेलाव हरबाय दा बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? दा आं मा बुंबावनो। जाहाथे बे गबोबाय आरो सरकारफ्रा अननानै जाहाथे जोंनो एसे एनै सहाय हरो जों बेखौनो खावलायनाय थाबाय आरो। गोलाव सम नोंसानि जे नों दा लख्रा बिथाङा जेलाव थाबाय। जेलाव थानानै दिनै उदां जाबाय। दा बे समाव नोंथाङा बिनि फंबाय जानानै मा बुंनो नागिरो? दासिम बियो माने 13 बोसोर जेल जाबोबाय। आं जोंनि न'खराव बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादै गासैबो नुफैजोब्बाय। दिनै जोङो मैयासो थांनाय हराव जोङो मिलन जानो हाबाय। बिनि थाखायनो बिराद गोजोननाय मोनबाय। दा नैबे समाव जिहेथे गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय बिथाङा राय मोनबाय दा बेल मोनदों। दा बे बुब्लियाव नोंथाङा सरकारखौ मा बुंनो नागिरो? नैबे समाव जिहेथु बेनिफ्राय उदां जाबाय दा बे समाव मा बुंगोन? दिनैसिम सरकाराथ' गोदोनिफ्रायनो जे एनडिएफबि सोमावसारजेननायनिफ्रायनो जोंनि न'खराव सोरबा सरकारनिफ्राय सुबिदा मोनाखै बा दासिम गोदान सरकारनिफ्रायबो जोङो सुबिदा मोनाखै। जोंहा दिनै एनडिएफबि न'खर दं होननानै जोंबो
सोरबा लिडारा जोंखौ नायफैयाखै बेनि थाखायनो सरकाराबो माबा मोनसे जोंखौ खोनायोब्ला बा खोनादोंब्ला जोंखौबो एसे मदद होनांगोन आं बेखौ सानो। गोलाव सम जिहेतु जेलाव थाबाय बै जेलनिफ्राय बख'नायाव सरकारनिफ्राय बा हमना ला नोंथाङा गुबुननिफ्राय माबाफोर मददफोर मोनदोंमोन नामा बे जेलनिफ्राय बख'नायाव? आंथ' जेबो दासिमबो आङो कर्ट कासारिसिम थांफादों बा नुहैदों आंबो थांगासिनो दंमोन कर्टसिम हाइकर्टसिम दा आङो बेफोराव जेबो सोरनिफ्रायबा सुबिदा मोननानै फैसा थाखा मोननानै आं बिसिम थांफानाय जायाखै बा आं नुवाखै। गोलाव सम हारिनि थाखाय बिथाङा गावनि खावसे समखौनो हारिनि थाखाय बाउसोमबाय। दा बे बुब्लियाव नोंथाङा जे फैबाय थानाय समाव बिथांनि जिखिनि संसार जानाय दा बे बुब्लियाव नोंथाङा मा बुंगोन? दा जे बियो दिनैहाय बियो उदां जाबोबाय बा गोदान सरकार बा फुराना सरकारजोंबो बियो गासैबो मिलायनानै थानो हानाय बायदि बयबो जों हारिया बा राजनिति लिडारफोरा बिसोरखौ नायनांगोन आरो कि जा जेलाव थानाय मानसिफोर बाखि दंबावो बेफोर राजनिति लिडारफोरा थाबैनो नाजानानै बैसोर बाखि थानाय मानसिफोरखौबो बख'नो नाजानांगोन बा राजनिति लिडारफ्रा सरकारखौ नारसिननांगोन।